हामबाय जत ताखुक तै बुकुक संनो 2 तारिख नासिंमा 2 तारिख खाना फाय दंखा खाना चिनी काउंटिंग नाय उमाकान्त अपहंके सदर डिस्ट्रिक्ट विशेष कर सदर डिस्ट्रिक्ट नि कखनो न सासे नाय और वो काउंटिंग बरफ फायनानि बागै नाय कुनु टारगेट दिजा गया मुसुक फायमानो मुसुक फायमाया कुनु साजा गया फायमानो फाइनान बागै बो कबो ते कैसा हंगाय फाइबानो जों और वो पीसफुल कै मातंग लायनाय और वो बुलाय तगलायनि बागैया जों और वो चिनी वन लास्ट फाइट वन लास्ट फाइट न जों फाइट जों जी दिवै थानानि चिनी फ्लेग न गुजुगति सावै तंथगलाय थालायनानिसे और बुलायनायनि बागैया काउंटिंग और वो अनेक बरफ न बाक्सा वन सुबे मानो काउंटिंग गुनगल रक मानो हनैनाय काउंटिंग कुनु गुनगल उंगला काउंटिंग चिनी गुनगल उंगनानि कुनु आरो चान्स गरि चिनी टेबिलक दंनाय और वो चिनी टेबिल kaham kana जों काउन खाय गनि नखर फायमानाय आरो गुनगल उंगनानि कुनु सम्भावना गरै चिनी जे काउंटिंग एजेंट न अवश्य कब मुंगनारनाय जारा काउंटिंग एजेंट हिन फायनाय रो बरक जानजानि जे आई कार्ड दमनि अबनर आई कार्ड न किसा सतर्क कै मातरनाय जों अनेक समय नगो अनेक राजनैतिक बदल नि काउंटिंग जों नुखा ओ जे आई कार्ड न बिरोधी रक फाट सेग्रे सासुई चिरि खिबि मारो अमहाय जाहाते नियातै जानजानि आई कार्ड जानजानि सतर्क मातंनाय एरपरे जदि अमहाय कै नों जदि सिजिगि खिब जागांखाय नों आरो एलाउ करिनाय निन आई कार्ड छारा नों आरो काउंटिंग मा हाबला आमनि बागै जारा काउंटिंग हाबनाय रंना बनो कब मुनारगो नर जतन सतर्क तंगदि जेसेपनो और वो विरोधी र और वालायनानि चेष्टा खायदों गुनगल खायनानि चेष्टा खायदों जों और